Oi, Neha! Oi, Neha! Uri fai! Oi, Neha! Uri fai mabar! Sandal kan nengok, uri fai! Sandal kan nengok. मा जाखो? नोंना मबाइला मा जादों? हा? नोंनि मबाइला मा जादों? फन नुबाबो नाङा? मबाइलखौ मा खिलादों? आं नोंखौथ' सानफ्रोमबो सम होदोंमोन आङो न'आव थांफिन होननानै। मा खि मोजां नों बावलाय? न'आव थांफिनालासिनो? आं न'आव थाङा। आरे मा होननाय जादोंब्रा बेलाय? आइ बाबाखौ गालांनानै आं न'आव थाङा। आं बेयावनो थागोन। हिनजावनि फिसासो नोङो हिनजाव फिसासो। बिमा बिफाजों संसार जानो थाखाय नों हिनजाव फिसा जायाखै। हौवाजोंसो संसार जाहैनांगौ। आंजोंसो थाहैनांगौ नोङो गोबाय गिजिबाबो। नोंनो आंखौ नांगौ बेयाव थाफै। आं बेयाव थाङा। ये आं रागासो हमथारला नोंखौ। न'आव थांनो थाङा नोङो? हो? थांनो थाङा नोङो? हो? बुं। आं थाङा। आच्छा थाङाथ' नोङो। नाङा आंनो नोंखौ। आंनोबो नोंखौ नाङा। आंखौ नाङाथ' नोंनो। हो? आंखौ नों नांमारा? नोंनो आंखौ नांमारा? नों बायदि हिनजावखौ आं दिनै लाबोगोन। नांनायसो फैबावबाय बियो। नों सिरिथा। मा सिरिथा बेलाय? मा सिरिथा? नों सिरिथा। आंनि फिसाजोखौ मा रायनो फैनांगौ नोंलाय? नोंसिन लादों बियो। नोंसिन लादों। बिमा आरो जन्म गथ' दस दं बिनाव। खहा जादों। आंनि फिसा आंनि लागोनथ' आरो बेहालाय। नोंनि फिसाया जन्म गथ' दस दं। नङाबा नोंसोर बिमा बिफाया गायथा गायथि बे एखदमबारे गोजौ जानो नांगौ। खोमा बिमा बिफाना। बेनिखायनो फिसालानाबो बेबायदि। आंनि बिमा बिफा थैनायखौ रायखाना नोंसोरो। मानोथो बेफोरबायदि फैनानै आंनि फिसाखौ थाखा फैसा खरस खालामनानै ओरैसो हाबा हरगारदां नोंनो। हाबा हरगारदां? लाजायाखै नोंसिनाव गन्थ' गैया? हाबा जाजेननिफ्रायनो बावथादो। आंनाव आथिं खैखै दङ। लाजिनाय गैया नोंसिनाव। हाबानि सिगाङावनो आंनि बाहायनि बिजामादै थाफै होनना बुंखायाखैमोन आं नोंखौ दालाय? दालाय मानो मा उल्था आंनि फिसाखौ लांनो फैफिनखो नोंलाय? सोब समाय आंनि फिसाखौ नायहोयो नोङो। नोंनावबो दं दाया, नोंनावबो दं। बुजिबाय आङो नोंसोर माबायदि बिहाव बिखुनजो। मेकानिक बिजामादैया एसे दुगा जाफैनाङा। मेकानिक जानो हागौ जों लहा फुनानै जायो। आरो आंखौ मेकानिक होनना बासिदों ना? दासो बासिदों। गोदो मानोथो बिजामादै गनायामोन? आंनि क्रेस खाथिनि दाथाखा होगोना मथलजों मिथिखा। नों आंनि आइजों नांलायदोंथ'। नायगोन आंबो नोंखौ। नों नैबे न'आव फैना थाफैयाबा आंबो बे न'आव थाङा। थांनाङा। नोंनि सिगाङाव आं नाङा। नाङा आंनो नोंखौबो। आंनोबो नाङा नोंबायदि लावखिखौ बुसिसि हिनजावखौ। साला नोंनिफ्राय साबसिन हिनजाव मोनगौमोन आं। मानसिफोरा ओरैनो होनो माराखिसो। हिनजावआ जौसिन। हौवाया गासिन माथो मोजां संसार जाया होननानै नोंसिनिखौसो लानांगौमोन आङो हिनजावखौ। दासो बासिदों। नोंसिनि हिनजावआ फिसाजोआ मोजां नंथारा। आंनो ना बेबायदि हिनजावखौ। थां नोङो। नोंखौ मानसि लागायनानै बुगोन आङो। थां नोङो। मोनसे आद्रा थाबावदों। आंहा नोंजों मोनसे आद्रा दं। लास्ट मिथिबाय? फाफिया आंनि फिसाखौ खुदुमबावबायसो बियो। खुदुमाबा? लास्ट खुदुमखाबाय। नोंखौबो आङो। बे नोंनि फिसाजोनि थाखायसो बायना लायोमोन आङो। नांला दिनैनिफ्राय आङो सेस जाबाय। जोब्बाय दे। दिनैनिफ्राय नोंजों हौवाबो नंला आङो। लास्ट खुदुमसाखाबाय। थांबाय। नों थां। बुग्लि नांबाय बेखौ मानसि लगायनानै। मा होनदों नों? ओइ थाबलि बुथा। मा होनदों नों? हो? बुनो। नै। नोंखौ बुगोन आं। मानसि लागायना बुगोन आं। नै नोंसोरो। बाराबा खुदुमा थांबावगोन आंनाव। मा? आंनि बिनानावजों मा लाइन मारिफैदों नोंलाय? ओइ ओंखारलां। गावबागाव लामा गावबागाव थाब। आंनि बिनानाव नोंसिनि मा जादों? बिदि सानफ्रामबो न'आव लाइन मारिफैनो नोंसिनि मा? हा? नोंसिनि मा? लाइन मारिनो फैग्रा बेयाव साला। नों मानो बिदि? सिरथा नोंबो लाइन होग्रासो। ओंखारलां। नायगोनलै नोंखौबो। टम ड्राइभारानोसो एसेबां दुगा। बेटा टम ड्राइभारसो होनबावदों नोंखौ मोनबा होथारगोनलां। हगार नोंबो न' सिङाव हाबै। आरो आं नोंनि बिनानावखौनो हाबा लागोन आङो। सेंग्रा सिख्ला जादों होननानै न'आव लाइन मारि फैग्रा साला बेटा। दा ओंखारला नों बे न'निफ्राय। आल्ला न' सिङाव दं। ओइ माखौ थांलाय फैलाय जाबाय थागोन नोंलाय? आच्छा नोंसोरनाथ' गोसो थोलायनाया नंगौना नङालै? नंगौब्रा नङाबा ओरैनो लिंबाय नामा नोंखौ? गोसो थोनायखौ आइ लाभ इउ बुंनो रोङा नोंलाय? रोङोब्रा। आइ लाभ इउ बुंनो नागारै माबा एकदम प्रिटोन बिस्रा मोनफ्लांलाबायबासो बिदि होनो नामाब्रा? दा फैब्लानो नायबानो जाबायना नोङो माबायदि आइ लाभ इउ होनो ना मायो। फैगोन र'।
ओइ मा फट' खेबलाबाय थागोन नोंलाय बेखौ नुवाखै नों ए फैबाय माथो फा गोबाव मा खान्दा खान्दी गानना फैखो बे लांदां जायगाफोरखौ सुफुंना फैनो हायामोन हैद आं मोजां मोनाखैलै मा होनोथाय मोगथाङा बेनालाय बिदिनोसै माथो एफा गोबाव ओंखारनायानो लेट जाबायबा लामायाबो गोजान जाबाय माखौ रायलायबाय थाखो बहा थांखा मानो बिदि नोङो मोगथां खुदुमलाय नायलाय मोगथाङा मा होनबाय थायो नोंना लोगोआ बेनालाय बिदिनोसै देलै दे मा थांलाय बेलायखौसो रायलायबाय थाखो जायफ्रा मानो खुदुमलाय मा होनबाय थायो नों मोगथां नोंगौथ' आरो थांनांगौबा बारा गोबाव गैला मालाथो लोगो मोनबावनो खुदुम दासो जादों एबार गोबालाय नायलाय दाना गोबालाय जोंलाय बिदि बेसे लोगो हमलायबाय थानो गोबालाय गोबा बिदि गोबालाय go दे start ready go रायलायनायाल' बांसिन नोंसोरना go आया मा गोबालायनाय जाखो बे मा गोबालायनाय जाखो बे दासो जादों दासो साला बिनानावखौ खुदुमनाय न'आवबो जेबो बुंनो हानाय नंखाला बियो मा नारबाय थादों नोंलाय मबाइल नाम्बारा हरदोब्रा नोंनिखौ गैया आंनाव माथो कलेजाव फैबालाय नोंखौ मबाइल लानाय नुयोमोनब्रा होदोब्रा होदो जेबो जाया गैया आंनाव हरदोब्रा आया जोंनो होआबा बोरायफोरनो होनोसै गैया होनबायना माथो होनो नागिरथारलाब्रा बिसोरलाय जोंहा बैथिं थाङो नामा नाम्बारखौ हरदोलै जारौ सना आइला नायलाय माबायदि बियो नाम्बारखौ हरदोब्रा नाम्बार गैया होनबायना होद नाङाबालाय नोंनि मबाइल नाम्बारखौ बुरिनासो थागोन नोङो होमारा ओइ होमारा मा खालामबाय थायोब्रा ना बोरै खामानि गैया